आच्छा गेमस्रि सना नोंसोरनोथ' मिन्थिखायोना नैबे थाख्लाया दाय मोनबानो सैलाबखायो होननानै। दा बारा गोबाव लाखिया आङो नोंनि बे मेहेर हासबेन्डखौ साननैसोनि उनावनो नोंसोरो लांफैफिननो हागोन। दा सरखारनि रुल जाबाय नालाय बेनिखायनो साननैसो लाखिनो गोनां जासिगोन आङो। मिथिबायना गेमस्रि आगै? सार गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नाजावहरग्रोदो थाख्लाय सार। आंनि मुंखौ येल'ग्रा बुङो। आङो बे मेहेरनि जानानै आङो नोंखौ खुलुमहरग्रोनाय जाबाय। आच्छा थाख्लाय सार बेखौ हगारदो सार। बेना हिन्जावा देहा गाज्रिथार। बेखौ बेबायदि हमना लाबोनाया सारनिया गोरोन्थि जादोंलै सार। हगारदो बेखौ। जि जाबाय सिगां जानानै थांबाय बेखौलाय थाख्लाय सारा मानोलाय हमनानै लाबोनांगौ जाखोब्रा सार। आंनि खावलायनायखौ नाजावदो सार। हगार हरथारदो बेखौ। हगारदोलै सार हगारदो। जाबाय आङो सिगां बुजियाखैमोनलै सार बेयावनो लाफ्लांबाय। सारा गावहाबोसो माथो सिगां बेबायदि समावनो हाबा जादोंमोनब्रा सारालाय। नोंखौबोसो हमनो हायो माथो जोंलाय। हगारना होदोलै सार हगारथारदो बे खेनसेखौ। आंनि खुलुमनायखौ नाजावदोब्रा थाख्लाय सार। बे मेहेरखौ हगारहरदो साला। बे मेहेर गैयाब्लालाय आंलाय सोरजों थानांगौब्रा थाख्लाय सार। हगार हरदो। ओ येल'ग्रा आदा माबा मोनसे खालामथारदोलै नङाबा बे थाख्लाय सारा हगार हरनाय नंथारला। माबा मोनसे खालामना होथारदो। बे साला सुवादालाय बे गेमस्रिजोंलाय मा सोमोन्दो दंमोनब्रा साला बेखौलाय मानो बख'नो होनफैबाय थादोंलै बेलाय बे येल'ग्रा सुवादा साला। दा बेखौबो र' गारबावगोन आङो साला बे जेल सिङाव। साला नैबे थाख्लायखौ सिनायाखै बे साला सैलाबग्राखौ। आच्छा थाख्लाय सार माथो नोंनियाबो हिनजावा 15 बोसोरल'सोमोनब्रा साला। माथो नोंना हिनजावाबो खारखोमानासो दंनो। जोंना नै येल'ग्रा बिफाङानो आंनो दानिसो खोन्थादोंमोन साला। गावनिखौ दोननानै साला आंखौसो बेयाव ग्रोब बहायना दोनदों साला नोङो साला सुवा थाख्ला। आच्छा मेहेर भाई बे साला सुवा थाख्लायाबोथ' हारसिंखासोलै साला। बेखौ नारजो नुरजो सिङाव सोनानै माबा मोनसे खालामसै नामाब्रा साला।